जारो जारो खावलाय फारनायाव गेलेनाय दायनैसो खानाय बिलाया बेसेदि समायसार होदों आं मिथिखाबाय आदा आंनाव मा बेराम जादों सिगारेटनि बिखुमनि सायाव केन्सार बेरामनि सावगारि होनाय बुंनानैब्लाबो खुलुमबाय बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि सुबुंसिरि रादाब सानजारि खौरां रियेल लाइफ आरो इउनिटि निउस बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय लोगोसे बे चेनेलखौ नायगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोथारै नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आं लखिमपुर जिल्लानि मुङा मुस्रि अनजालु बसुमतारी आंनि गामिया थौथौवा होनो डिस्ट्रिक्टआ नर्थ लखिमपुर पोस्ट अफिस कदम आं बे लखिमपुर जायगायावनो जोनोम मोननाय आरो बे लखिमपुर जायगायाव आं गोदान प्रडिउसार हिसाबै जोनोम मोनदों बेयाव आं जेसेबां हायो मोजां मोजां सावथुन दिन्थिलांनो बा प्रडिउस खालामनो नाजागोन नोंथांमोननि हेफाजाब मोनोब्ला आंनि साननाया जौगालांगोन होननानै आं आसा खालामो। आं 2021 आव मोनसे बर' सावथुन दिहुनदोंमोन आर'नाइ बे आर'नाइ सावथुनखौ नोंथांमोना गोबां अनसायदों आरो नोंथांमोननि अननाय मोननानै आंबो निजेखौ गावखौनो गोजोननाय मोनदों। बिदिनो फैयै फैयै देग्लायबो आं मोनसे बर' गोदान सावथुन दिहुननो आखायाव लादों आरो बे सावथुना 90% जाजोबनानै दंखायो आरो बे सावथुननि मुङा आगर गैया आर'नाइ। बे सावथुनखौ आं नोंथांमोननि सेराव 5 सेप्तेम्बराव रिलिज होनो नागिरदों। नोंथांमोना 5 सेप्तेम्बर 2022 आव बे सावथुनखौ आबुङै नुनो मोनगोन। बे आगर गैया आर'नाइ सावथुनाव आं बिनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ नोंथांमोना गोबाङानो मोजां मोनगोन आरो जोंहा बिथां प्रबिन मैथा बर'नि स्क्रिप्ट डाइरेक्सन बिनि नाजानायाव बा बिथांनि लिरनायावनो बे आगर गैयै आर'नाइ सावथुनाबो जोनोम मोनदों आरो बिथांखौ नोंथांमोनाथ' मिथिखायो गोबां कमेडियान बे सावथुनावबो गोबां कमेडियानजों लोगोसे गोबां मेसेज हाबनानै दं। बे सावथुना दानि सोलिफुनाय कलेज लाइफ राजनितिक आरो दा बोरै बोरै सोलिगासिनो दं सासे स्टुडेन्टआ माबोरै मोनसे थांखि होसोनो थांनायाव बेसेबां खस्थ' जायो बेसेबां रुगुं मोननो थाखाय बेसेबां खस्थ' सोरखिनांगौ जायो बे सावथुनाव नोंथांमोना नुजोबगोन। बे सावथुनखौ नोंथांमोना नायनानै गोबां गोजोनगोन होननानै आं आसा खालामो आरो नोंथांमोना गोबां अनसायगोन। आंबो आसा खालामो बे सावथुना आंनि साननायाव गोबां रायजोफोरजों अनसायजागोन आरो बे जोंहा मैथा बर' बा प्रबिन मैथा बर' बिथांनि 2016 निफ्रायनो बे स्क्रिप्टआ बेसेबांबा मेहनत खालामनानै बेसेबांबा नाजानानै बेसेबांबा मोजां मोजां सानस्रि बुथुमनानै दिनै बे सावथुनखौ आं जोनोम होनो हानायनि थाखाय बा आं बे स्क्रिप्टखौ मोननायनि थाखाय आं बिथां मैथा बर' बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिगोन। बिथांनि स्क्रिप्टआव आं दिनै प्रडिउस खालामनो मोननानै आंबो गोजोनदों आरो बे सावथुनखौ आंबो गावनो गोबां गोजोनदों आरो रायजोफोराबो गोबां गोजोनगोन। नोंथांमोना नायनो दाबाव नोंथांमोना 5 सेप्तेम्बरनि उनाव बे सावथुनखौ आबुं महरै नुनो मोनगोन आरो दा बे सावथुनखौ बुकिंबो सोलिगासिनो आरो गोबां बुकिंबो फैबाय। हिर' आरो हिर'इननि महरै सोर एक्टिं खालामो? बे सावथुनाव गिबियावनो नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ जोंहा सोरां नार्जारी बर'नि ग्लेमार एक्टर होनजायो बिथाङा दं आरो
थांनाय बोसोराव आर'नाइ सावथुनाव थानाय मोगथां, लोगोसे जुनमनि बसुमतारी, जयश्री, लंकेश्वर, प्रबिन मैथा आरो निर्मल, बिरमल आरो गोबां बिष्णुमोन दं, राकेशमोन दं, सोमदोनमोन, गोबां आर्टिस्टआनो बेयाव दंजोबो। सानजानिफ्राय सोनाबथिं जेसेबां आर्टिस्ट बिसोरखौ आं साफा साफा बासिनानै बे सावथुनाव बाहागो लाहोनाय जादों। बेनिखायनो बे सावथुना गोबां मोजां जागोनखौ आसा खालामो। नोंथांमोनाबो गोबां मोजां मोनगोन। जोङो मिथिना मोनोमोन दे सासे जोंनि सरकारि मोनसे खामानि मावबोनाय बै समाव लोगोसे भलन्टियार आजिरा लानानै नोंथाङा सावथुन मुलुगाव हाबफैबाय। नोंथांनि थांखि एबा नोजोरा मामोन सावथुन मुलुगाव हाबनायनि गिबि जाहोनानो? आङो गोदोनिफ्रायनो कालचारखौ गोबां मोजां मोनोमोन। आङो 2003निफ्राय डिफेन्सआव बा आर्मि साख्रि मावदों EME रेजिमेन्टआव। आरो बिनिफ्राय मावै मावै आं गेजेर गेजेरबो साख्रिनि गेजेरजोंबो एलबाम मेथाइ बहनखायोमोन। नाथाय बे आंनि थाखाय डिफेन्सआव बा साख्रियाव थानाय समाव आंनो थोजासे सम मोनामोन। बिनि थाखायनो आङो 18 इयार्स बा 18 बोसोर साख्रिखौ मावनानै आं भलन्टियार रिटायार लानानै फैदों। आरो बे रिटायार लानानै 2020आव फैनाय जादों। बिनिफ्रायनो आं आर'नाइ सावथुनखौ दिहुनबाय आरो दा आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ दिहुनदों। आरो नोंथांमोननि अनसायनाय मोनोबा बिनिसाय मोजांनि सायाव मोजांसिन बा साबसिननि सायाव साबसिन आं सावथुन नोंथांमोननो दिहुननानै दिन्थिलांगोन होननानै आं आसा खालामो। प्रडिउसार बर' सावथुन दिहुनगिरि लखिमपुर जिल्लानि नोंथांखौ लखिमपुर जिल्लानिफ्राय नोंथांनि बायदि जुदि बर' सावथुन मुलुगाव बाहागो लाजानो लुबैदों? आंथ' लखिमपुर जिल्लायाव दा आंनो होनजायो प्रडिउसारा। नाथाय आं माने जोंनि लखिमपुर डिस्ट्रिक्ट बा लखिमपुर जिल्लानि गोबां लाइमोनफोरखौ आंजों जइन जाजानो लुगैयो आरो आंजों लोगोआव थाफानानै टीम वाइज खामानि मावजानो लुगैयो। नोंथांमोना जुदि सोरबाफोर गोसो गुदुंबा आंजों कन्टेक्ट खालाम, आंनि सावथुनाव बाहागो ला, आं बाहागो होगोन। आरो सासे सानै सुबुङा आंखौ कल खालामनानै आंबो हाबगोन बे सावथुनाव बिदि बुंनायाव आं बिथांमोनखौ बे सावथुनाव सोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोनाबो सोरबाफोर गोसो गुदुंबा आंजों कन्टेक्ट खालामनानै लाजिया फाजिया नोंथांमोना बाहागो लाफै। आं हानायमानि नोंथांमोनखौ बे सावथुन बा आंनि टीमाव सोलांनानै खौसेयै खामानि मावनो बाहागो लाफानो आं बाहागो होगोन। जोंनि लखिमपुर जिल्लानि हारिमु आफादानो जा गोबां आफाद दं, बिथांमोना हेफाजाब होदों, गोबां हेफाजाब होदों। आं बिथांमोनखौ साबायखर जासियो। बिथांमोना थांनाय बोसोराव आंनि आर'नाइ सावथुनखौबो बिथांमोना गावसोरनो खस्थ' खालामनानै जोंनि बगिनदि साहित्य भबनाव बे आर'नाइ सावथुनखौ दिन्थिफुंनायाव जाफुंसार होदों। बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बिथां गासै आफादखौबो। लोगोसे आं देग्लायबो बिथांमोना अनसायगोन बा बिथांमोना बे आगर गैयै आर'नाइ सावथुनखौबो बिदिनो बाहागो लानानै आंनि सावथुन दिन्थिनायखौ जाफुंसार होगोन होननानै आं आसा खालामदों। जोंनि बर' फिसाफोर बा बर' सुबुं आरो सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गोबां बर' फिसाफोरखौ मोनसे खावलायनो लुबैदों। नोंथांमोना बे सावथुनखौ नाय। बे सावथुनाव गोबां मोजां मोजां मेसेज नुनो मोनगोन। गोबां मोजां मोजां मेसेज होनाय बा स्टुडेन्ट लाइफ बेफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनिखायनो आं जोबथायाव नोंथांमोना बे सावथुनखौ नायगोन होननानै आरो नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन होननानै आं गोसो गोरबोजों आसा खालामनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।